मानगोनां सिबिजाथाव रायजो राजा नोंथांमोन आं गिबियावनो एपिबिनि आफादगिरि महरै नोंथांमोननो बयनोबो जोंनि दोलोनिफ्राय गाहाम अनसायनाय खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय एसे सम नोंथांमोना हयथ' रोखा जाबाय जों दिनै मानो बेयाव गसंदों आरो अलरेडि नुखांबाय जोंहा बेवहाय जा थांखिजों जों फैदोंमोन बेखौ खालामनायबो जाबाय एबा निसिमा ब्लक कमिटि एपिबिनि ब्लक कमिटिखौ दाफुंनाय जाबाय आरो बेजों लोगोसेनो निसिमा प्राइमारि आरो आमटेका प्राइमारि कमिटिखौबो दानानै लानाय जाबाय आरो जायफ्रा बेयाव बाहागो मोनदों आफादगिरि गाहाय नेहाथारि गुबुन गुबुन बिबानाव एबा सोद्रोमा महरैबो नोंथांमोनखौ बयखौबो आंनिफ्राय गाहाम अनसायनाय बावहरबाय कंग्रेचुलेसन आं आसा खालामगोन नोंथांमोना बयबो गोख्रोङै एपिबिनि थाखाय खामानि मावगोन जोंनि हारिनि थाखाय खामानि मावगोन बिटिसि हालामनि थाखाय खामानि मावगोन आरो बेवहाय अरायबो मोजां मोनसे आबहावा लाबोनो थाखाय गोजोर सान्थि लाबोनो थाखाय खामानि मावनायाव लोगोसे हेफाजाब होगोन होननानै आं आसा खालामो जों बयबो मिथिगौ आरो एसे एसे सानदोंबो जे एपिबिखौ दाबाय जों बयबो मिथियो नाथाय एपिबिखौ मानो दाखो बिपिएफ दंखायो जोंहा इउपिपिएल दंखायो जोंनि रिजनेल पार्टी हिसाबै थेवब्लाबो मानो एपिबिखौ आरो गोदानै दानो गोनां जाखो ओरैनो जों नायनानै जि माने हमदाङो माखासेया नेगेटिभ बाथ्रा बुङो जे बर'फोरखौ बोखावनो थाखाय बा सोरनिबा थुनज्लायनायावसो बेखौ बायदिसिना बाथ्रा बुंखागोन नाथाय आं दिनै रोखा खालामना होनो लुबैयो जे एपिबिखौ सोरनिबा थुनज्लायनायाव दानाय जायाखै आरो एपिबिखौ बर'फोरखौ बोखावनो थाखायबो दानाय जायाखै इनफेक्ट बर'फोरखौ खौसे खालामनो थाखायसो जोंनि बे बिटिसि हालामनि गासैबो रायजो राजाखौ खौसे खालामनो थाखायसो एपिबिखौ दानाय जादों आरो रावनिबो थुनज्लायनायाव गावनि जा आइडियोल'जि बेखौ लानानै रावबो हान्जा दाया जों बयबो मिथिगौ जे जोंनि भारत हादरावहाय जों भारत हादरनि हादोरारि हिसाबै जोंहा मोनसे मोन्थाय दंखायो जे जेब्ला सोरबा लुबैयो अब्ला मानसि ज' जानानैहाय राजखान्थि हान्जाबो दानो हायो आरो जायखिजाया संगठन एबा आफादफोरबो दानो हायो बे मोन्थायाबो जोंहा दंखायो गुबुन फारसे जाबाय दिनै सारा बिटिसि हालामावहाय जोंनि रायजो राजाफ्रा मोनसे अपसन नागिरनानै दङ पलिटिकेल अपसन एबा पलिटिकेल अल्टारनेटिभ पलिटिक्स अर बिकल्प गुबुन राहा गुबुन लामा जों बेखौ थोंजोङै नामजोंनो अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्डखौ जों होनो नाजादों आरो बे अपसनखौ जों नागिरनानै दङमोन जों दा नुदों दाखांनायनि हरनिफ्रायनो जि खालि जोङो डिक्लेयार होदों ओइ साननिफ्रायनो रोजा रोजा मानसिनि फन कल रोजा रोजा मानसिनि मेसेज जे मोजां मोननानै फोरमायनाय जों नेनानै दङमोन जों आसा खालामदोंमोन जोंनो गोदान माबा मोनसे नांगौमोन आरो बेखौ नोंथांमोना दाबाय दा नोंथांमोनजों थानो थाखाय जोङो थियारि होननानै गोबां रायजो राजाया जोंनो फोरमायहरदों आरो बियो बर'ल' नङा बर'निख्रुइ बांसिन गुबुन हारियासो जोंनो फन खालामो बर'निख्रुइ बांसिन गुबुन हारियासो जोंखौ लोगो हमो बर'निख्रुइ बांसिन गुबुन हारियासो जोंनो दिनै मेसेज होयो जोंनि गेजेराव मोनसे बाथ्रा सानो जे एनडिएफबिखौ लानानै दानायखाय बे हान्जायाव बर'नि बादै गुबुन मानसि सासेबो फैनाय नङा मोनसेबो भट मोननाय नङा नाथाय पलिटिक्सआ बेबादि नङा जोंनियासो बुजियाखै खिन्थु गुबुन हारिफ्रा थिगानो बुजिदों बेनिखाय एक्स एनडिएफबिआ दानानै होनाय बे एपिबि हान्जायाव हाबनो थाखाय हांखुर जानानै दङ नाथाय जोङो दिनैसिमाव पाब्लिक जयनिं प्रग्रामखौ जों खालामथ'वाखै जों लासैनो खालामसिगोन बे जुलाइ मासनि उनथिंनिफ्राय जों दासिम बे गासैबो बिटिसि हालामनि 10टा डिस्ट्रिक्टआव जोंनि डिस्ट्रिक्ट कमिटि ब्लक कमिटि आरो प्राइमारि कमिटि बुथ कमिटिफोरखौ दानो थाखायसो जोङो गोख्रों जाग्रोदोंमोन जेसेबां हायो जों दानो नाजाबाय आरो दिनै जोंहा बेबादिनो गासै डिस्ट्रिक्ट कमिटिखौ जों दाफुंना लानो हाबाय ब्लक कमिटियाबो जोंहा मेक्सिमाम 80% दानाय जोब्बाय बेबादिनो प्राइमारि कमिटिफोरखौबो दिनै दागासिनो आरो बहाबा बहाबा बुथ कमिटिफोरखौबो दाजेननाय जाबाय बेवहाय बे गासै जोंनि आफादनि जिखिनि स्ट्राक्चार जिखिनि जोंहा कमिटिसफोर नांगौ बेफोरखिनिखौ दाग्रोनायासो जोंनि खामानिखाय जोङो रायजोनि खाथियाव जयनिंनि थाखाय जोङो थाङाखै नंगौ बे समावबो जोंहा जयनिं जाबाय थादों फिसा
फिसा फिसा प्रग्रामाव जों जयनिं लादों जयनिं जादों गुबुन हान्जानिफ्राय फैदों सोरबा जेबो राजखान्थि हान्जायाव गैया बिथांमोना जयेन जादों आरो बिबान लादों जयेन जादों बिबान लादों डिस्ट्रिक्ट ब्लक प्राइमारि कमिटियाव बेबायदिनो गोख्रोङै खामानि मावनो जागायगासिनो दङ आरो बिथांमोना जिउयै माहामै जोंजों खामानि मावगासिनो दङ दा बे जिथु जोङो बिकल्प एबा अपसन बे अपसनखौ मानो लाबोनाय जादों माब्ला जोंनो गोदान पार्टी नांगौ जायो जेब्ला थाखानाय हान्जाफ्रा जोंनि रायजो राजा लुबैनाय बायदि मावफुंनो हायाखै जेब्ला थाखानाय हान्जाफ्रा जोंनि रायजो राजानि हास्थायनायखौ फोलोमनो हायाखै रायजो राजानि मिजिं सिमांखौ जाफुंहोनो हायाखै रायजो राजाफोरखौ गोजोन होनो हायाखै अब्लासो गुबुन मोनसे अपसननि बाथ्रा साननाय जायो अब्लासो गुबुन मोनसे हान्जा एबा आफादनि जोनोम होनाय जायो आरो बेबादिनो दिनै रायजो राजाया सुखुयैखाय जिबादि लुबैदोंमोन थांनाय गोलाव 60-70 बोसोर बर'फ्रा खोलोब बायदिसिना हान्जा संगठन पार्टीनि सिङाव जाबादि सोमावसारबोदोंमोन बेबादि बिनि फिथाइखौ दिनै मोननांगौ बादियै मोनैखाय दिनै बे अल्टारनेटिभ पार्टीनि जोनोम जों मिथिगौ थांनाय गोलाव समाव PTCA, PPTCA, UTNLF, BPSC, APSU, Volunteer Force, BLT, NDFB बेफोरबादि गुबुन गुबुन संगठन एबा गुबुन गुबुन हान्जानि सिङाव बर'फ्रा गोलाव सम सोमावसारबोदों आरो बे सोमावसारनायनि थांखिया मोनसेयानोल'मोन जे आलादायै थानाय आलादा रायजो नागिरनाय एबा सेपारेट स्टेट नङाब्लाबो थिग दङ इउनियन टेरिटरिबाबो जाथ'गोन बेहालागै रायजो राजाया हास्थायदोंमोन नाथाय बेबो जायाखिसै बिनि सोलाय बे गोलाव जि जोंनि सोमावसारनाय बे सोमावसारनायनि जोङो मोनथाम एकर्ड जों नुनो मोनो BSc एकर्ड BTC एकर्ड आरो दा बावै जानाय बोसोरबानि आगोलाव जानाय BTR एकर्ड दिनै बे मोनथाम एकर्डजों बर'फोरनि जिथु हांमा हांसानि लुबैनाय बेखिनिया फुरायै जाफुङासैब्लाबो माबा मोनसे मोनथ'नाय जे हा दखरसे जोंनो होबाय न' गंसे लुनानै थानो थाखाय जोंनो हा माने एसे होना दोनबाय नाथाय बे जोंनो न' गंसे लुनानै थानो जि हा होदोंमोन बे जायगायावबो दिनै जोङो रैखाथि मोननायनि खुनु जोङो इयुनखौ नुहुराखै जों बे हायावहाय दिनै खैफोद नुहुरगासिनो दङ जों दिनै खोमसि नुहुरगासिनो दङ जोंनि यां जेनेरेशननि थाखाय जोंनि लाइमोनफोरनि थाखाय जों नुहुरदों माबा मोनसे खोमसि फैसि जोंहा थाखानाय गोहोफ्राबो दिनै गैया जालांनो हमदों सासे मानसिखौ गोहो गैया खालामनोब्ला बिराद मदद जांगिला सासे सेंग्राखौ जुदि जोङो गोहो गैया खालामनो लुबैयोब्ला सोरबाया बिनि आथिं आखाइ खोमा गन्थं दानना होनानै जेरैहाय बेखौ जोङो लोरबां सिखांनो हायै गुबुननि सायाव सोनारना थानाय अबस्था खालामो बेबादिनो दिनै जोंनि BTC खौबो बिनि जिखिनि पावार एन्ड फांसन्सफोर दंमोन बेखौ दिनै एसे दानख्लाब दिनै एसे गाबोन एसे दानख्लाबनानै कार्टेल खालाम दिनै बेखौ सेटेलाइट काउन्सिल बायदि खालामनो थांगासिनो दङ आरो बेनो जाहैयोब्ला जोंनि एसेबां गोलाव सम जुजिनानै थै जिउ होनानै जि एसे माबा मोनसे मोनथ'दोंमोन साननैसोनि थाखाय बेखौबो जों दिनै खोमानानै लानो गोनां जागोन जों मिथिगौ जे 6 शेड्युलखौ हायेनाव थानाय ट्राइबेलफोरनो एबा प्लेन्स ट्राइबेल एबा भैयामनि जनजातिफोरनो होआ नाथाय बर'फोरनो होदों माबादिहाय दिनै हाजोआव थानाय कार्बिफोरा थैथोबसे होआलासिनो जिहेतु संबिजिताव लिरखानायानो दङ जे हिल्स ट्राइबफोरनो हाजोआव थानाय मानसिफोरनो ट्राइबेलफोरनो 6 शेड्युल होनांगौ होनना लिरना थाखानायखाय कार्बिफोरा ओरैनो मोनदों डिमासाफ्रा हाजोआव थानायखाय ओरैनो मोनदों मिज'फ्रा हाजोआव थानायखाय ओरैनो मोनदों माने खासि जयन्तियासफ्रा ओरैनो मोनदों नाथाय बर'फ्रा बेखौ ओरैनो मोनाखै बेनि थाखाय जोङो थै जिउ होनो गोनां जादों जा जेखौहाय जोङो दिनै BTC BTR होननानै बुङो बेनि थाखाय हाजार बर' मानसिया थै होनो गोनां जादों जिउ होनो गोनां जादों आर्मि पुलिसजों बुख्रुब जादों दिनै बै समनिफ्रायनो जेल जानो गोनां जादों आरो दिनैसिमबो जेल जाबाय थानो गोनां जादों बेबादिहाय गोबां आइजोफोर गोबां बिमाफोर गोबां बिहामजोफोरबो जिनाहारि खालामजानो गोनां जादों जोङो बेखौ ओरैनो मोनाखै जेखौहाय जोङो थै जिउ होनानै मोनदों खस्थ' खालामनानै मोनदों बे जिनिसखौ जोङो सिलिंखार जानो होनो हाया आरो दिनैनि दिनाव जों नुदों जे बेखौ हमथाना लाखिनाया गोब्राब खारन जोंनि दिनैनि गभर्नमेन्टआबो माइनरिटि गभर्नमेन्ट दिनै बिजेपिनि नाम्बारा बारा
बिसोरहा दिनै सागोर बादि लैथो बादि ओरैबादि गिदिर हानजा सेन्ट्रेलावबो दङ स्टेटआवबो दङ थाखानि हिसाब गैयै पार्टी दिनै जोंनि बे काउन्सिलनि फिसा मोनसे जिथु गोहो बे गोहोखौ दिनै मा खालामदों एलायन्स गभर्नमेन्टआव थानानै सालायदों गोसो जायोब्ला गाबोननो सिफायब्रबनो हायो गोसो जायोब्ला समफोरनो सोरखौबा लानानै गोदान सोरखार बानायनो हायो बेबादि मोनसे प्रेसाराव दोननानै बेबादि मोनसे कम्पालसनाव दोननानैहाय दिनै जोंनि जि थाखानाय गोहो बेखौ खर' दैखांनानै जा बेयाव गोहो दंमोन बे गोहोफोरखौ फालिनो थाखाय दिनै होआखै आं बेबादि होननानै सानो बेनिखाय गावनि हायाव गावनि जिथु जोंहा फिसा पलिटिकेल राइट्स आरो हिस्टरिकेल राइट्स मोनदोंमोन बेखौ फोथांना लाखिनो थाखाय बेखौ गोग्गोयै लाखिनो थाखाय जों जुदि दिनै गसङाब्ला हमथायाब्ला बिबान लायाब्ला बे आरो जेबो थाहैनाय नंला बेनिखाय जोंनि दिनाव जों जेरैब्लाबो जों जानानै जोबलांसिगोन नाथाय what about our young generation जोंनि फिसा फिसौनि दिनाव मा जाहैगोन बेखाय बिथांमोननि खोथाखौ जों साननानै जायफ्रा दिनै फरायखांदोंल' जायफ्रा दिनैबो फरायगासिनो दङ जायफ्रा दिनै स्कुलाव थांजेनदों जायफ्रा दिनै थाबायनो सोलोंहांदों जायफ्रा दिनै बिमानि गोरबोआव दङ बिसोर गथ'फोरनि खोथाखौ सिन्था खालामनानै बिसोरनि इयुनखौ सिन्था खालामनानै जों दिनै बिबान लानो गसंबोदों एफपिपिआ मोनसे बिबानसो एफपिपिआ मोनसे रेसपन्सिबिलिटि जों गादि पावारनि थाखाय नङा नाथाय जोङो गिलिर मोनसे बिबान लानो थाखाय जों फैदों जों बयबो मिथिगौ दिनै सोरखारनि खाथियाव माबा बिनायनि रावा आलादा रोखोमनि मालाबा राजा लामायाव मालाबा रेल लाइनाव मालाबा प्रसेसन खालामनानै माब्लाबा धरना होनाय नाथाय बेफोरो सौहैजोबा आरो बेनिखाय दिनैनि दिनाव जि गोलाव संग्राम जाखांनानै मोनसे गोजोन गोरोबथा फैबाय बे गोजोन गोरोबथानि उनाव दायो बै रोखोमनि जेबो आन्दोलन गैला नाथाय जों दायो पलिटिकेलि मोनसे मुभमेन्ट खालामनो नागिरदों जों एफपिपि खौ बिबान एबा रेसपन्सिबिलिटिनि लोगोसे जों बेखौ मुभमेन्ट होननानैबो बुंदों एफपिपिआ मोनसे सोमावसारनाय पलिटिकेल मुभमेन्ट बेवहाय हाथियार लानानै मुभमेन्ट खालामा बेवहाय राजा लामायाव ओंखारनानै मुभमेन्ट खालामा नाथाय पलिटिकेलि गावनि पलिटिकेल राइट्स गावनि हिस्टरिकेल राइट्स गावनि सशियेल राइट्स गावनि कालचारेल राइट्स गावनि इकोनॉमिकल राइट्स गासैखौबो रैखाथि होनो थाखाय आरो जोंहा जि 6 आइडियोलॉजी पावर एंड फांक्शन्स दं बेखौ रैखाथि होनो थाखाय दिनै एफपिपि खौ जोङो दानो गोनां जादों बेनिखाय बे जाबाय मोनसे मुभमेन्ट जों बुंदों जे मुभमेन्ट फर जास्टिस मुभमेन्ट फर इक्वालिटी मुभमेन्ट फर complete development and movement for permanent peace बेनो जोंनि गुबै उद्देश्य जे बयनिबो गेजेराव मोनसे खौसेथि लाबोनो बयनिबो थाखाय मोनसे समान जास्टिस लाबोनो मोनथायखौ मोनहोनो आरो जोंनि गेजेराव समान जौगाथाय लाबोनो आरो गोजोर एबा दिदोम शान्ति लाबोनो दिनै 6 आइडियोलॉजी टू पावर एंड फंक्शन्स बे ओरैबादि गोजौ थाखोनि स्टेट लेभेलनिफ्राय मोननै मोनथामसो बिफानाल'सो बेयाव थाया नाथाय गासैबो बेयावहाय थाफ्रामजोबो बेनिखाय बे जिखिनि पावर एंड फंक्शन्स दङ बे पावर एंड फंक्शन्सखौ लाखिनो थाखाय जोङो आलादा रोखोमनि पलिटिकेलि जोङो नाजानो नांगोन दिनै 6 आइडियलनि जिथु गोहो बे गोहोखौ मानसिया बुङो जे इट्स लाइक ए मिनि स्टेट फिसा माने पेरेलेल गभर्नमेन्ट बादि स्टेट गभर्नमेन्ट बादिनो नाथाय जों दिनै बेबादि पावार मोनदोंमोन मोनसे समाव दङमोन किन्तु जोंहा दा बे पावारा गैलिया दिनै लासै लासै जों जाय हानि थाखाय नांनाय जों लेन्डनि थाखाय जायखि जाया हारिनि जिथु मुभमेन्ट जायो बे मुभमेन्टआ मेनलि ट्राइबेलफोरनि मुभमेन्टआ लेन्डनि थाखाय बा हानि थाखाय जायो नाथाय जों मिन्थिया सोरनि नारसिननायाव दिनै जायफ्रा हानि थाखाय आन्दोलन खालामनानै बोसोर बोसोर मुंदांखा जादोंमोन बिथांमोननि खाथियाव आरो उल्थायै जोंनो हा नांगौ जोंनि हाखौ गुबुननो होनाङा होननानै पेट्रल लुनानै दिनै बर' फिसानो थैनो ओंखारनो गोनां जादों स' जों बहा फैफिनदों दिनै एनडिएफबिनि जे गोलाव बोसोर नांनाय हयथ' बुहुमाव बे भारत हादराव कन्टिनिउअसलि एकेलेन्टारि गोलाव 34 years दावहा नांनो हानाय खुनु संगठनानो गैया बेबादि नांखांनायनि उनाव
दिनै सम फैबाय जे बिथांमोना मा लुबैदोंमोन माबादि बर' रायजो खुंनायनि सिमां नुदोंमोन बे सिमांखौ जाफुंहोनायनि सम फैबाय दिनै एनडिएफबिआ पिस एकर्ड खालामदों नो डाउट जे बिटिआर एकर्डआ पलिटिकेलि जेबो एचिभमेन्ट गैया नाथाय एनडिएफबिनि दैदेनगिरिफ्रा बेखौहाय एकमात्र शान्तिनि खाथिराव एबा फर द सेक अफ पिस थारैनो गोजोना फैमारथोंसै बेबादि होननानैनो बे एकर्डआव सहि होदों नाथाय शान्तिया दिनै बहा जेलाव थानायफोरनि बाथ्राखौथ' दोन बाहेराव थानायफ्राबो दिनै शान्तियाव दंना दिनै एनडिएफबिनि एक्स एनडिएफबिफोराल' शान्तियाव दंना दिनै गासैबो बर' बे बिटिसि हालामनि रायजो राजायानो शान्तियाव गैया जायनि थाखाय दिनै मिटिं दावथिङाव बुंबाय थानो गोनां जादों जे जों शान्ति लाबोबाय जों शान्ति होफैबाय गोदो शान्ति गैयामोन दा शान्ति फैबाय जों लाबोबाय नाथाय शान्तिखौ रावबो बेबादि आखाइजों लाना फैनानै सोरनिबा सिफियाव सोरनिबा मनायाव सोनानै होनो हानाय जिनिसानो नङा शान्तिखौ जोङो फिल खालामनो हानांगोन गोसोआव मोनदांनो नांगोन yes we are in peace नंमारगौ जों शान्तियाव मोनदों शान्तिया बेखौसो शान्ति होनगोन फुङाव सिखारनायनिफ्राय सानफाथोलो नों जेरावखि थाङा जिखि खामानि मावा जिखि जाया मानो उन्दुनो थांनायसिम नोङो गोजोर शान्तियाव दङ जों बेखौसो शान्ति होननानै बुङो दिनै एक्स एनडिएफबिफ्रा सोरबाया ब्रयलार जाना दाननानै जादों सोरबाया खामला मावनानै जादों सोरबाया बेराम जानानै नायजानो हायै दब थैलांदों सोरबाया दिनै जेबो मोनैनि जेबो जायैनि सुइसाइड खालामदों थैदों दिनै जेलाव थानाया बेल मोननानै ओंखारबोदों फैनानै उन्दुनो थाखाय खथा गैया जों बहा दङ बेफोरनि बागै जोंहा बिबान गैयामोन नामा सोरखारा बिबान गैयामोन नामा बेनिखाय दिनै एक्स एनडिएफबि इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिआ गावसोरनि थाखाय सानालासिनो आरोबाव खनसे सानफिनदों जे जों जि थांखिजों 34 बोसोर नांबाय बे थांखि दिनै जोंहा माबा मोनसे फिसा मोनबाय जेला जोङो एकर्डबो खालामबाय जेला जोंनि बे एकर्डनि गेजेरजों जों माबादिहाय बे हालामखौ जौगाहोनो सानदोंमोन मा खामानि मावनो गोसोमोन माबादिहाय बेयावहाय जोङो बायदिसिना फसंथानफोर फसंनो गोसोमोन माबादि खौसेयै थानो गोसोमोन बेखौ मावफुंनो थाखाय बिथांमोनाबो दिनै सिमां नुदों आरो बे सिमां नुनायनि फिथाइयानो जाबाय अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्ड बेवहाय जों बयबो बिथांमोनखौ हेफाजाब होनो नांगौ दहाय बे आदा दैमारिया बुंदों बिथाङा 75 years बारबाय खोमा स' बिथाङा मिन्थिगौ बे जायगानि आसोल जारिमिनखौ दिनै जाया 25 बोसोर सेंग्रा बे मिन्थिनाय नङा दिनै जाया 20 बोसोर सेंग्रा बा सिख्ला बिसोर मिन्थिनाय नङा आरो बेनिखायनो दिनैनि 25 बोसोर 27 बोसोर 20 बोसोर सेंग्रा गथ'फ्रा दिनै ससियेल मिडियाफ्राव बर' मानसि बाहायो राव बाहाय जोंनि जा सेक्रिफाइस बेफोरनि सायाव बायदिसिना मुगैथाव बाथ्राफोर लिरनो हायो खारन बिथांमोना जेबो मिथिया स' जोंहा दायो बिबान बिसोरखौबो मिथिहोनाय बिसोरनि मिन्थिया बिसोरनि दाय नङा जों हयथ' फोरमायनो हायाखै दिनै बे खैला मैलानिफ्राय बे साहानि ओनसोला बेयावहाय बर' मानसि थानो हालामोन बेयावहाय बर' मानसि थिसनफैनाय दिनै जे बेयावहाय रोजा बर'फोर दङ प्राय 20-25 हाजार बर' मानसि दङ बे एकमात्र एनडिएफबिनि थाखायसो थानो मोननाय बेयावहाय हाजो खोरासिन बिथाङा बेखौ बुंदों दहाय आंनियाव जे जोंहा रिन दङ दाहार दङ एनडिएफबिनि खाथियाव एनडिएफबिआ जोंनो थानो बे जायगाखौ स्रां खालामनानै होबाय जोंखौ फज'बाय जोंहा दाहार दङ दा जोंनि सुख'नायनि सम बेवहाय आइ आफा नोंथांमोन आं खावलायो एनडिएफबिआ एसेबां बोसोर खामानि मावबोबाय जेला दा आरोबाव हारिखौ सिबिनो एपिबिनि गेजेरजों हारिखौ सिबिनो मोनसे नोंथांमोना खाबु हो दिनै सनितपुर जिल्लानि ढेकियाजुलिनि साहा जिथु बाटासिपुर होननाय एरिया बे ओनसोलाव दिनै बे ओनसोला बिटिसिनि बे इलेक्सनावहाय हाबदों गोबां गामि थ' बेयाव खुनु बर' गामि गैयामोन न'सेबो बर' मानसि गैयामोन हाग्राथारमोन नाथाय गुबुनफ्रा
बिदिनो बिफां दानै दानै जायो ओमफ्राय उनाव लासै लासै एनडिएफबिआ बिथिं हाग्रा हाग्रा खारखोलांबाय थानायाव बे भुटान आरो अरुणाचल बर्डारनि माबाजोंहाय हाजोजों खारखोलांबाय थानो नुबाय जेसेबां गुवार हा दङ जोंहा बर' रायजो बेनोब्ला एरियाखौ फुवारना दोनखानो नांगोन बर' मानसिखौ बेयाव फज'ना दोननांगोन होननानै बेयावहाय एनडिएफबिआ बर'फोरखौ लाना थांनानै हाग्रा दानस्रां गावसोरनो थाफानानै बेयावहाय बेखौ फेहेरनानै दोनहैनाय आरो दिनै बेयावहाय थांनाय बोसोरनै बेसेबांबा बोसोरनि सिगां एकर्डनि सिगाङाव आबसुआ थांना बेयाव आबसुनि गल्डेन जुबलि क्लोजिं सेरेमनि खालामहैनो हादों नङाबा एनडिएफबिआ सोआब्ला बेयाव खुनु रावबो बर' न'खरसेबो गैयामोन स' बेफोर जाबाय एनडिएफबिनि मावनाय एनडिएफबिनि दूरदर्शी बहा लांनानै दिनै बिदि लांना दोनहैनायखाय दिनै बेखौ बारायनो हाबाय आरो बिथांमोननि जिथु चार्टार अफ डिमान्ड दंमोन बेयावथ' फुरा बिदि गेजेराव गारलांनायनि खोथायानो गैयामोन बेखौ फुरा होखादोंमोन फालांगि बजारसिम बेयावखाय एनडिएफबिनि जिथु दूरदर्शिता थारैनो हारिखौ सिबिनायनि जिथु नागारसारनाय सुप्रिम सेक्रिफाइस खालामनाय जोंनि दिनाव हायाब्लाबो सोरबाया हाहैगोन होननानै जुरि जेननाय जिउ होजेननाय थै होजेननाय बेजों जों रावखौबो रुजुजाया मुभमेन्टआ अनेक रोखोमनि दङ किन्तु एनडिएफबिनि जा मुभमेन्ट बेखौ जों रावजोंबो रुजुजाया दिनै नंगुबै सान्थिया बोरै फैगोन बेखौ जों बयबो सिन्था खालामनो नांगोन बेनिखाय आइ आफा नोंथांमोन आं खावलायो जों जाहाथे सिरियासलि खोथाफोरखौ सानो फैसाया गिदिर खोथा नङा आथिखालाव राजखान्थि होनब्लानो फैसा आरो निसा थगायनाय फोलानाय आरो रां बेनोल' जोङो एज ए होल भारतबर्षनि राजखान्थिखौ नायोब्लाबो नुगोन कमार्शियेल जाबाय बिजनेस बादिसो दायो पलिटिक्सआ फैसा गैयाब्ला पलिटिक्स गैया फैसा गैयाब्ला इलेक्शन गैया नाथाय जों बुंदों जि खालि जोङो एपिबिखौ फोसावदों 2 एप्रिलाव 2 एप्रिल खालि जों खालिनो बुंदों जे एपिबिआ फैसा आरो फोलानायनि सायाव थागोन जोंखौ नांगौब्ला मानसिया भटखौनो दाहोथों जों नांगौब्ला हारिनानै थागोन थेवब्लाबो जोङो मिसा खोथानि जोङो आश्रय लाया जों फैसानि आश्रय लाया दिनै जोंनि मानसिफ्राबो 500 थाखायाव 1000 थाखानि भट फाननो हमदोंसै गावबा गावनि मूल्यबान भटखौ फानोसै नाथाय जेब्ला सासे केन्डिडेटआ आंनि भटखौ 500 थाखायाव बायगोन बा आङो 500 थाखायाव फानगोन अब्ला आं आरो नेक्स्ट बोसोरबायाव जेबो बिनो हानाय नंला जेबो बुंनो हानाय नंला खारन बिथाङा बुंगोन आं बायदोंसो नोंनि भटखौ आंथ' ओरैनो लायाखै स' बेयावहाय जोंनि भटफोरखौ जोङो ओरैबायदि सानै हयै होनांगोन नोंथांनि आखायावनो थायो नोंथाङा मोजांखौ लुबैयो ना गाज्रिखौ लुबैयो माबादि जौगानायखौ लुबैयो सोरबादिखौ गोहोआव थाजानो लुबैयो बेफोर गासिबो नोंथांनि आखायाव आंनि आखायाव आंनि भट मोनसे नोंथांनि भट मोनसेयानो बेखौ मा खालामगोन बे थांखिखौ जाफुंहोगोन बेनिखायनो जोङो दिनै जोंहा मास मोननै जुदि सेप्तेम्बराव जायोब्ला मास मोननै सम दङ जों मोजां खर'जों मेलेमजों जोङो साननि जोङो परिबेसफोरखौ नायनो सोलोंनि मा जागासिनो दङ मा बिथिं थांगासिनो दङ आरो जों मा बिबान लाब्ला मोजां जागोन दिनै पलिटिक्सखौ रावबो खालामनो गोसो जाला आंबो गोसो जाया आरो जायाखैमोन आं ओंखारनो गोसो गैलामोन आं बुंदों आं हेल्प खालामगोन नाथाय आं प्रेसिडेन्ट बा बिदि बिसायख'थि गेलेनाय आं बेफोरहालागै थांलिया आंहाबो बैसो जाबाय 40 years जोंबो मावबाय नाथाय आं जुदि बिदि हाबसोनानै थायो अब्ला जोंनि फिसाफोरनि इयुना मा जागोन जोंनि गाहाय नेहाथारि जाया डिआइजिमोन प्रिजननि बिथाङा रिटायार्ड जाबायसोमोन गारि गुरा दं न' बां दं गथ' गथाय सान्थियाव थानो हासिगौमोन नाथाय बिथाङाबो बुंबाय जे आं जिरायोब्ला जोंनि इयुन जोलैया खोमसियाव थांगोन बेनिखायनो आंबो जिराया अनजालि आंबो ओंखारगोन थ' आरो बिथाङाबो जोंजों दिनै दङ स' बेबादि साननाय गोजौ थाखोनि साननायजों ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय गावनि थाखाय नङा गावनि न'खरनि थाखाय नङा नाथाय बे बिटिसि हालामनि रायजो राजानि थाखाय साननाया जेब्ला गोसोआव थागोन जोङो थिक जोङो थांखि लानो हागोन दिनै बे बिटिसि हालामाव जोङो मोनसे हारिनि जों टारगेट खालामाखै खारन
बे हाखौ जों मोनदों बर'फ्रा खस्थ' खालामनानै थै जिउ होनानै जों मोनदोंब्ला बेखौ बेंनांगौआबो जोंनि आखायावनो आरो बेखौ बेंनायाव जोङो हारि धोरोम राव जों बासियोब्ला जोंनि बिटिसिआ माबा खनाजों जौगागोन माबेबा खनाजों जौगानाय नङा खिन्थु जोंनि टारगेटआ एज ए होल बे 900 बर्ग किल' 9000 बर्ग किल'मिटारनि जिथु जोंहा एलेखा दङ बे एलेखाखौ ज'है मोनफ्रोमबो खनाखौ मोनफ्रोमबो बिटिसिनि लामाखौ दालांखौ नोजोर होनानै खामानि मावनाय बेफोर जाबाय बेसिक बेनि उनाव जोंहा सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय जों गोजौ थाखोनि माखासे प्लान खालामनो नांगोन जाय प्लानखौ खालामोब्ला जोंनि गथ'फ्राबो दिनै गुबुन स्टेटआव गामि सिङाव जिफोर इनस्टिटिउसनखौ मोनो बेफोर इनस्टिटिउसनखौ जों होनो हागोन आरो गोजौ थाखोनि मेन्टेलिटिनि जोङो फिसाफोरखौ जोङो प्रडिउस खालामनो हागोन जोंहा गोबां सिमां दङ youthफोरखौ लानानै एपिबिआ मेनलि जों टारगेट खालामदों youth and women आइजोआ जौगायाब्ला जेरैहाय आइजोआ गोख्रों नङाब्ला न'आ गोख्रों जाया आइजोआ गोख्रों नङाब्ला समाजा गोख्रों जाया बेबादिनो आइजोआ जौगायाब्ला समाजा जौगाया हारिया जौगाया एरियाया जौगाया बेबादिहाय जों youthफोरा जाबाय जोंनि फिउचार स' जोङो बे आइजो आरो youthखौ जोङो टारगेट खालामनानै एपिबिआ जों माखासे हाबाफारि आखायाव लादों जायफोरखौ जोङो थाबैनो रायजो राजानि सिगाङाव जोङो बुंहरगोन जोंनि जिखिनि हास्थायनाय जोंनि जिखिनि नाजानाय बे नाजानायाव नोंथांमोना लोगोसे थानानै जोंखौ खामानि मावनो खाबु होगोन होननानै जों आसा खालामो आरो नोंथांमोनाबो खाबु लानानै खनसे हयथ' बेनो लास्ट टाइम जागोन खारन जोंनि गेजेराव बेबायदि आरो हयथ' नेक्स्ट 20-30 इयार्सआव आरो गोदान पलिटिकेल पार्टि हयथ' ओंखारबो जानो हागौ गोदानै जानजि खाफ्रानानै हारिनि थाखाय मावनो हयथ' आरो ओंखारफिनाबो जानो हागौ खारन समा सोलायगासिनो बेनिखायनो नोंथांमोनाबो बे खाबुखौ लागोन होननानै आं आसा खालामो हारिखौ सिबिनो बिटिसिखौ सिबिनो आरो जोंनि जा मोन्थाय बे मोन्थायखौ गोजोरै लाखिनो नोंथांमोनाबो जोंनि बे पलिटिकेल मुभमेन्ट एबा एपिबिनि मुभमेन्टआव बाहागो लानानै गोख्रोङै ओंखारनानै खामानि मावगोन होननानै आं आसा खालामो आरो लोगोसे आं नोंथांमोनखौबो खावलायो आं मोनसे खोथा इनफरमेसन आं दिनैसिम सोरबा माबा मोनसे बुंनायनि सायाव आं रिप्लाइ होफेराखै दासिम एपिबि दानायनि उननिफ्राय खिन्थु आं मोनसे खोथाखौ जास्ट क्लारिफिकेसन बायदि होनो नागिरदों साननैसोनि आगोलाव आं नुदोंमोन जे बहाबा बिथिंनो निसिमा एरियावनोमोन नामा एक्सएनडि बेफोरनि मिटिं जादोंमोन जेराव रन्जित बसुमतारी बिथां दङमोन गोबिन्द आदा बिथांमोन दङमोन थ' बेयावहाय मोनसे खोथा बुंनाय आं नुबाय थादों माबायावहाय मबाइलाव आं दिनैबो पपआप जाफैबाय थायो आं नुदों जे बे मिटिङाव मेनलि एपिबिनि सायावनो सावरायनाय बादि खोनादों अनजलि एपिबि बेयावनो जोबहैदों डिसकासना आंहा बुंनांगौ गैया बेफोर जोंनि थाखाय फ्रियावनो पाब्लिसिटिसो जायो जोंहा थ' बेयाव आं नुनाय जे एपिबिखौ जोङो बिथां सासे सिगनेटारि एनडिएफबिनि धीरेन बर'निखौ लानानैसो जोङो एपिबिखौ दानो नागिरनाय धीरेन बर'नि दैदेननायावसो दानो नागिरनाय आं बिथांनियाव थांनाय नाथाय बिथाङा राजि जायासै बेयावसो माने आं बेखौ उनाव दानो गोनां जाबाय बेबायदिहाय नाथाय आं बेखौ रोखा खालामनो नागिरो नंगौ जों साबा मानसि सिगनेटारि एक्सएनडिएफबि दैदेनगिरि डि ग्रुपनि आफादगिरि धीरेन बर'नि न'आव थांदोंमोन नाथाय बे थांनाया एपिबि दाखांनायनि उनाव एपिबिखौ जोङो 2 एप्रिलाव दादों बिथांनि न'आव जों थांनाय 10 एप्रिलाव आरो बेखौबो जोङो जिहेतु बिथाङा बिपिएफआव खोब एक्टिभ नंलिया माबा लटारि माबा अर्गानाइज खालामलाबायनाय बिदि बेयावहाय जोङो मान होनो होननानैसो जोङो बिथांनियाव थांनाय खारन जोङो ओइ खालि उदालगुरियावहाय आसानि प्रेसिडेन्ट प्रदीप नागा 8 एप्रिलाव थैनाय जोङो 11 थारिखआव जों खबर लाहैदोंमोन 10 एप्रिलाव जोंहा हरिसिङा ब्लक दानायमोन थ' अखानायै
बे प्रदीप नाग थैनायखौ बिसिखौ खबर लानो थांनायाव फैफिननायाव जों हाबदोंमोन जोङो अनार होनो होननानैसो थांनाय जे नोंथाङा जुदि माबा गुबुन पलिटिकेल पार्टियाव जुदि एक्टिभ नंलाब्ला गोख्रों नंलाब्ला एपिबिआव थानो हागोन नोंथाङा मा लेभेलाव थानो गोसो जों बेयावनो लाखिगोन सेन्ट्रेलाव थानानै मावनो गोसो ना डिस्ट्रिक्टआव थानानै मावनो गोसो जों नोंथांनो जायखि जाया आसनखौनो होनो जोङो रेडि बेवहाय नोंथाङा जोंनो उनाव सम लानानै फोरमायबानो जागोन होननानै जोङो मोनसे मान होनो थाखायसो जोङो बे प्रप'जालखौ लानानै थांनाय नाथाय अलरेडि जोंहा एपिबिआ 2 तारिखआवनो 2 एप्रिलावनो लन्च जाखाबायमोन आरो आं सानो बेयो मानगोनां दि बर'नि राव जानाय नङा बिथांहा गोसोआव थागोन खारन जों जि खालि थांदों बिथाङा बैसागोनि थाखाय न' सुबाय थादोंमोन 11 एप्रिलमोन बैसागो मोखांथाराव बेवहाय बिथाङाबो गोसोआव थागोन जे जोङो एपिबि दानायनि सिगाङाव जे थाङाखै बिथांखौ जे प्रप'जाल हैयाखै बिथाङाबो गोसोआव दङ आरो आं सानाखै जे बिथाङा बे खौरांखौ बुंदों हयथ' गुबुन बुंग्राफ्रा रावखौ सोलायनानै बुंदों बेवहाय आं जास्ट बेखौ मोनसे क्लियारिफिकेसनल' होनाय जाबाय मानोना नंखाय बाथ्राफोरखौ बांद्राय बुङोब्ला कनफ्यूजन फैयो खिन्थु आंखौ सोरबाया क्रिटिसाइज खालामथों आं गाज्रि मोना आंखौ सोरबा रायो गाज्रि सोदोब बाहायो आंहा बुंनांगौ गैया गावबा गावनि मान सन्माननिसो खोथा खारन सोरबाया माबा बुंब्लानो आं बेबादि जाया बेवहाय बेयाव आं रिप्लाइ होनांगौ गैया नाथाय एपिबिखौ बिथांनि दैदेननायावसो दानो नागिरदोंमोन बिथांखौनो हमफैदोंमोन रायलायहैदोंमोन होननाया बेयो नंखाय बिथांखौ जोङो दाखांनानैसो थायोब्ला जोङो सेन्ट्रेल डिस्ट्रिक्ट जेराव थानो गोसो बेयावनो जोङो मोजां बिबान होनानै लाखिगोन होननानैसो जोङो जास्ट बिथांखौ मोनसे बेबायदि खौरां लानानैसो थांनाय आं बेखौ फोरमायनो जास्ट फोरमायबाय दिनै थ' आं आरो बारा गोलाव बुंलिया जोंहा जिखिनि बाथ्रा समजों लोगोसे जोङो रायज्लायलांबाय थागोन बुंलांबाय थागोन जों सानसेयाव जेसेबां गोलाव खोथा बुंब्लाबो जोङो मोनसे लिमिटेड बाथ्राखिनिखौसो जोंहा गोसोआव थायो बेवहाय आसा खालामगोन नोंथांमोनखौ फैबाय थानाय समफ्राव जेब्लाबो लोगो मोनबाय थागोन आरो जों एपिबिनिफ्राय बेयावहाय जोङो बिजाथि होगोन बेवहाय नोंथांमोना एनडिएफबिनि जा गोलाव समनि नांनाय बेखौ मान होनानै सन्मान होनानै आरो इयुनाव मोजां मावनांगौनि खाथिराव जोंनि बिजाथिखौ जायानो दाजाथों जों दायो बिजाथि फाइनाल खालामाखै देरहा होगोन बयबो भट होनानै आसा खालामनानै आरो दिनै बेयावहाय गासैबो बेयाव लैहोर लैहोर एपिबिखौ मदद होनानै नुजाथि फैनानै बे खुंफुंनाय मेलखौ जाफुंसार होनायनि थाखाय साबायखर बावनानै आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों